गिबियावनो बयनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमहरग्रोनाय जाबाय। सानसेयारि बड'सा खौरांलाइनि दिनैनि थामहिनबा 7 आगस्तनि बिसानाव फारियै गहपुरनि मनिका गयारीनि गोदान मुगानि रां खामायनाय, गलाघाटनि पबित्र ब्रत दैमारिनि मावमुं जिबिनि देंखो, बाक्सानि सबिराम बर'नि बड'फानि सानस्रि, बाक्सानि रैदोम बर'नि सिमांनि सैनाय, क'क्राझारनि गलाब खुंगुर बसुमतारीनि दोंनै लिमारिक, बाक्सानि निर्माली बर'नि नों रागा जायोना, बाक्सानि सुक्रराम दैमारिनि माबोरै फोरमायबावनो, रन्जय कुमार बर'नि मिथिंगा, क'क्राझारनि प्रफुल्ल नार्जारिनि जाबाय आं दुथामि, क'क्राझारनि मृत्युन्जय दैमारिनि आंगो बिमा आरो बेनजिन बरगयारीनि गोजा गलाब बिबार खन्थाइया सेबखांजादों। मिजिंथिबादि सानसेयारि बड'सा खौरांलाइयाव नोंथांनि बेसेन बह्रा लिरथिखौ अराय दैथायहरगोन आरो सानसेयारि बड'सा खौरांलाइखौ अराय अनसायलांबाय थागोन। गोजोन्थों।